Morning everyone दासो सिखारदों आंहा टाइमा 7:00 जाबाय आरोना ओमफ्राय आं नोंसोरनो मोनसे जिनिस शेयार खालामनो होननानै फैदों आरो बे जिनिसानो जाहैबाय दाबायदियाव ओंखारो सोरनाव सोरनाव ओंखारदों सोरनाव ओंखाराखै आं देखायनि आरोना मैया मोनायाव जा हमदोंमोन आङो जा माने बिदिनो माखासेया गलांदोंबो आरोना बेनो जाहैबाय खुसेंग्रा आरोना खुसेंग्रा दाबायदियावथ' दै लोमबाय नालाय खुसेंग्रानि बासायाव हाबहैसै नालाय माबा ओंखारबाय आरोना खुसेंग्रा ओंखारबाय लाइटआव फैयो ओमफ्राय मैया मोनायाव बिदिनो 10थासो जादोंमोन खोमा माब्रैसोआ गलांदों आरोना मोनदाखै हमस्लाबनो हाया गावजाजोबदों आरोना आखाइयाव नैबेयाव बिदियावहाय गावजालायदों नै बेवहाय ओमफ्राय बेखौनो देखायबाय आरोना दिनैथ' जाया बिस्थिबार ओमफ्राय आंना बोराया जायो आरोना दा बोरायनो सावनानै होनोसै आं